आंखौ मा जायगायाव लाबोमारखो बियो गारियानोथ' खारमारा बिथिं दाना आं माबोरै थांबावनांगौ जाखो न'आव माबोरै थांफिनगोन आङो हे आफायसो आं मा खालामबावनांगौ जाखो दा मा खालामगोन बियो सेंग्रा मानसि आंखौ बेबायदि लाबोदों आं गियाबा माथो खालामनो नों आंखौ हाथायाव थांनो होननानैसो लाबोदोंमोन आंथ' मिथियामोन ना नों आंखौ बिदि लाबोगोन होननानै आं फैथारामोन नङाबा आं मा खालामबावनोथाय बरियाल' नुखाबायना आयै औ आफा सना दे बिदिनो आरामसे बानाय दे आंबो रोङोथ' दाना आबैया होमबा बानायबाय थायोना एखनबा एखनबा दे आब' सना नोंहालाय गासैबो रोंखायो रोङा जाबाय आंखि ओमफ्रायथ' आंहा मादै जुरिजोंसो इन्ट्रेस्टसिन मोनोलै इस बिमा दैजोंबा मादैयासो डाइलगल' होबाय थायोरा नंनायालाय नंगौ आरोहाय औ ना आबै ओमफ्राय आदा सानालाय जानो लिंहरदो बेखौबो दे दा फैगोन दे नों बानायग्रोआबा आफा नोंबो जाहरखादो नै गुदुं गुदुंनो दे दा दसे थानानै जानोसै ओमफ्रायथ' आं बानायनाय ना आबौ बांसिन गोथावसिन जागोन औ मानो गोथाव मोना जानो लिसाबा उन्दुखो ना माखो अबाव उन्दुनो आयै मबाइलसो नायगासिनोमोन माथो ओमफ्राय गावनि मबाइलखौथ' आंखौ नायहोलायाब्रा आयै आं दहाय फिल्म नायनो बिदोंमोन होगुलाया बोरैथो मोननो आबा होयो बियो सोरबा दे नों आंनियाव नायबानो जाबाय रायगोन आं बिखौ नोंबोखौ औ रायखालि आयै आंथ' नालेंखरनिखौसो गोथाव मोनो आयै आं हले सिबिंनिखौसो मोजां मोनोहाय एन्थाबखौ जानो नंगौना आबै आयुलै आयु आं सहायनो हालालै आयु नोंनि मेगनाव मोदैखौ नायनो हायालै आङो नाथाय नोंबोथ' आंखौ एसे बुजिना मानो बुजिया मोनथिगौ बिदि खालामथ' नाङामोन नाथाय उफाय गैया मानो होनबा बे बाराव आं जेबो डिस्टार्ब लुगैया नोंनि गोसोखौबो मोनथिनो लुगैदों आङो आंखौथ' गाज्रि मोनखागोन ना मोनबा बरजायालै अब्लाबो थेवबो लाबोबाय आं नोंखौ मोजां मोनदों नालाय जाफुंहोगोनबो आरोलै आं बेबायदि एथ'बां माने लाखुमानाय गैयालै जि दं डाइरेक्ट मोनथिया आङो मानसियानो बिदिनोखाबा ओमफ्रायथ' बेथ' ओंखाम उखैसिगोन ना थेवबो गोजां बोथोराव खस्थ' होआलै आङो आंथ' संनो रोङालै अब्लाबो नाजागोन आरोना आं थानायावलाय माथो सिन्थारा आंनो संना जाहोगोनलै रोङाबाबो नोंखौ खस्थ' होआ आङो ओइ आं दाबो बुंगासिनो मेहेर न'आव थांफिननोसैलै आङो थांगोन मानो थाङा जानो दा जों बेबायदिलाय बोरै थानो हानांगौ जाखो मानो हाया बेलाय हे बिदि दागाफ्रा बेबायदिसो बुंबावदों नोङो सासे सिख्लाजों सासे सेंग्राजों बेबायदि थायोबोला मा साननांगौ जोंखौ मोजां खालामासै नों मेहेर ओइ बुंखाबायना गाबनाङा होननानै मा खालामदों देनां नोंखौ लाबोदोंल'सो नोंखौ ओंखाम जानोसो लिंबोदों आङो ओंखाम जानो नों आंखौ गोरोन्थि बुजिनाङा रा ओमफ्रायथ' नोंनि थाखायनो आं जाग्राबो संबायना ओंखाम ओरैनोथ' आं बानायनो रोङालै जेबो संनो रोङा आरोना नाथाय खालि नोंनि थाखायल' आरोना इउटुबनिफ्राय नायै नायैनो बानायबायलै आं नोंनो जास्ट फर इउ बेबि आं जाया जेबो उखैनाय मोनाखै आंखौ मानो जाया बेलाय एसे मोजां बानायदों आं नोंनो मिथिबायना नङाबाथ' रावनिबो थाखाय बेबायदि खालामफेराखैलै आङो मा सानदों नोंलाय आंखौलाय गुन्दासो सानदों नामा नोंलाय आंखौ नोंनि बेबायदि लाबोनायानोथ' बेफोरबायदिनोथ' जाबायना नङा बेबायदि एथ' गाज्रि गोसोजों लाबोआखैलै आं नोंखौ दा नोंनि फेमिलिफोरा मिथियोब्ला मा साननांगौ मेहेर एसेबो सानासै नों बेफोरखौ हे प्लिज गाबनालै बिदि आं नायनो हाया बुंखाबायना ओइ दुखु मोनोलां नोंखौ जेबो खालामालै आङो जाम्बिलाय माखौ गिदों नोंलाय आंखौलाय ओइ एसे गाज्रि नङारा आङो अब्ला दानो दोनना फैफिन आंखौ आं बेयाव थाया दोनहैगोन बुंखाबायना एसे नेथ' र' ओंखाम जाद' मोनायाव बिदि जायालासे थानाङा नोंनो जाहै ओंखामखौ आं जाया जेबो ओइ अख्रा जानाङालै बिदि प्लिज बिनिफ्राय ओंखारलां नोङो हारसिं थानो हो आंखौ दे जागोन दे
नों जेरैबायदि सानगासिनो आंखौ बिदि जेबो नङा आङो माथो होमबालाय नोंनि आंखौ बिदि लाबोनायखौ माथो साननांगौ आङो जायखिया खोथा दं बेखायनो लाबोबाय आं नोंखौ मा खोथा बेलाय दं माने दं ओंखामा जाफै सिरि सिरिनो मा खोथा बेलाय आंखौ बेबायदि लाबोनो आंखौ बेबायदि लाबोनानै मा खालामनो सानदों नोङो दा जों सानैखौ मा सानबावगोन मोजां जायासैलै मेहेर आयौ आंखौ मानो बिदि लाबोना दोनफैखो नोङो आंथ' सानदोंमोन नों आंखौ हाथायावसो लांगोन आं नोंखौ एथ' फोथायनानै नोंजों फैदोंमोन नों आंखौ बेबायदिसो खालामबाय माबोरै ओंखारबावगोन बेनिफ्राय आंखौथ' मा खालामनो लाबोदों बेलाय फार्स्टआवनो आइ एम सरिलै हाथरखि सरि नाथाय नों आंखौ फोथाय मा फोथायनो आङो नोंजों थगायनानै आंखौ बेफोरबायदि लाबोदों मा फोथायनायनि बाथ्रा बुंदों नोङो नंगौ नोंखौ लाबोदों आङो नाथाय खोनासंना मा खोनासंनांगौ आङो हा औ नंगौ हाथरखि आं नोंखौ आंनि जिउनि लोगोरि खालामनो सानो मा नों आंखौ गनायगोन ना I love you दानिफ्रायल' नङा बेसेबा गोबावनिफ्रायनो नाथाय आं बुंनोसो हाथ'वाखैमोनलै मा बुंदों आं नोंखौ अराय जिउ खुसियै दोनगोन आरो बे नोंनि बिबार मा सानथारदों मेहेर आंखौ मा सानदों नोङो नाथाय हाथरखि आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै नोंनि अनगा थानानै नङा आङो ओमफ्रायथ' आं हाबाबो खालामगोन ना हा सिरि था नोङो आंखौ मा साननानै लाबोदों नोङो बेफोरनि थाखायसो लाबोदोंमोन नों आंखौ नङालै बिदि नङा आंखौ जानला मानला सानदों नामा नोङो बेबायदि गुबुन जायगायाव लाबोनानै आंखौ बेबायदि नोङो बेबायदि बुंनो बे माबायदि मोजां मोननाय नोंनि गुन्दा बायदि लाबोबायमोन आंखौ मा नों आंखौ एथ' बिदि बुंथारबाय आरो नङाबालाय नों सासे हिनजावखौ मानो बेबायदि लाबोनांगौ नोंहा बुंनो गोसो अब्लाबोथ' नोंहा मानो बिदि लाबोलायनांगौ बुजिबाय आङो मेहेर नोंनि साननाया बिदि नङामोन नोंथ' माने मास ओंखारलां नोङो नों आंखौ हास्थायनो लुगैदों बेबायदि नाथाय आं बेबायदि हिनजाव नङा मेहेर ओइट बेबायदि नङालै मा खालामनो सानदोंमोन नों देनाय हारसिं बेबायदि लाबोनानै हा बासलै हाथरखि बास नोंखौ गुन्दा होनाबालाय माथो बुंनांगौ आंलाय खोनासंनो हाला आं सिरि थादो आरे बिदिथ' जेबो सानाखैमोनलै आङो आं बेबायदि हिनजाव नङालै मेहेर गिनो ओंखारो आंखौ जेबो दा खालाम नोङो गाबनाङालै नों ओंखारलांजानो लुगैदों आंखौ दे जागोन दे गियाबालाय आं मा खालामनो अब्लाबो एसे गोजानाव लाबोनानैसो बिदि बुंलायनाय अके नोंनि नोजोराव आं माने बिदि एसे गोरोन्थि बुजिबायना आंखौ आंहा मोजां मोननो मोन्थाय गैया जाय समनिफ्राय नोंखौ मोजां मोनदोंना आङो खालि नोंखौल' मोजां मोनदोंलै आं हाथरखि बिदिथ' एथ' गाज्रि गोसो सानाखैमोन आंखौ बुजियासै आरोना नोङो मानोलै बिदि थाबाय थाब्लाथ' हामजागोन ना बियो लाबोदोंबाबोथ' बिदि जेबो गाज्रि बेबहारथ' खालामाखैमोन आंनाबो बांद्रायबाय दे मेहेर न' सिङाव हाबफैदो बिदि थाबाय थाबोला लोमजागोन नोङो नोंहा साननांगौ गैया आंथ' जाहैबाय फाग्ला मानसि नालाय दानोबा बिसास गैया नङा होनबा मेहेर आंनाबो बांद्रायदों नाथाय अब्लाबो गावनि देहाखौलाय मानसि बेबायदि खालामनानै लानो
Are बाहेरा नुवाखै नोङो बोसोरा गाज्रि जानायखौ माबाफोर Are मा जबरदस्ति लै जागोन हगार हगार आं थाङा Are मोनसेल' गावनो थांनो थिननानै आं दाना Are आयु धोत आयो दिनै मानोबा गोसोसिन मोनथारदों आंखौ ओमफ्रायथ' बेदराबो थाब लायाबा दानो मोनबोनाय नङा आबा जायख्लं बिमा फिसा सानैजों लायनोसै जोंहा बर'सा दे फैसा लाबोदो माबेरनो दे थाब ओंखारदो आबा जायख्लं औ आयै दे दाबो जाया नोंना दा बेदरखौनो मोनजानाय नङासो दा बे दसे थाथ'र' आयै जाबायानो दे जाबाय दा ओमफ्राय जाबायमोन नोंसालानासो दाबो जायाखै माथो बिदिबाथ' बेदरखौनो मोनबोनायसो नङा जोङो माथो ओमफ्राय बाजौजों जागोन दा गांसेजों जागोन दे जागोन मिलायनानै लाबोनोसै ओमफ्राय मैयानिबो एसे दंबावखायोमोन ना बेजों मिलायनानै लाबोनोसै आरो दे होमबालाय नङा सोरबा दाउ जायो सोरबा अमा सोरबा ना बिदिनो मिलायलायनो नागिरा ना बेनोथ' जाहैबाय लाबोजोबदो आरो गासिबो एसे एसेनो बिदिनो सानदों ओमफ्राय दा मामि लेसाखौ दै गुदुं फुदुंना दोननो थिनखाबाय आङो लोंथ' गिदो दे जागोन दे ओमफ्रायथ' जोंहाबो मागोनि एसे बानायनोसै जाग्राफोरखौबो दे बानायबानो जाबायना बर'सा ओमफ्राय आं दाख्लै आइनोबो खिन्थादोंमोन आंना जि सिमां गाज्रि गाज्रि नुग्रा जाबाय दाना जेबो नङा दे सिमांसो ना नङा सिमांखौनो मोजांखौनो नुनो रोंखाला आङो जेबो जाया दे एमि मा जानोखाय ओमफ्राय जोंहा हाथरखि नानिया थांनानै सिरि मोनलायबाय माथो ना दसेनो एकदम जोंहा मामि लेसा बायदि नालाय औ ओमफ्राय आं लिंहरदोंमोन माथो मागो जानो दाबा गथ'आ फैफिनगोन ना फैफिनाथाय ओमफ्राय मेहेरा माथो दाबो फैयासै बेलाय जानोहाय मैया फनबो हरदोंमोन नानियाबो बेसेबा हरबाय आंबो हरबाय रिंबायल' थादों हमाखैनो होमबालाय बहाथो थांखो बेलाय जानो आरो ना मागो जानो सोरबा लोगोनावसो थांबाय नामा डाइरेक्टनो हजों नानिखौ दोनलांखांनानै दा बोरै मोनथिबावनो बेरायग्रा गथ' बेनोथ' जाहैबाय आं थांसै खोमाहाय दा बेदरखौनो मोननाय नङा दे होमबालाय थाब फै ओमफ्राय मैगङासो दंना गैयाबा दंखायो गासैबो आबा जायख्लं दाबो जाया आयौ अह जाबायलै आयै जाबाय दे थाब थांनानै फै दे औ जागोन दे आफा माजों थांनांगौ जाखो ओमफ्राय जोङो दा ओरैनो हाथाया भिर जागोन ना ओमफ्राय दखानाव हाबबोगोन दे आयै जागोन थौरोल' ना मोनहैग्रोथोंसै हाथायाव आंनि आबासना नों थाबासो ना मोजां मोनथारो आङो नै आफा हा नोम्फानाव फन हरनांगौमोनहाय आंना माबा बेलेन्सआनो गैलाना दे नोंनि फना हरनाय रुमाव दं आयै र' लायनि आङो दे अब्लालाय माबा बिहरफानो नागिरदोंमोनहाय आङो बे बिहामजोआ मा हाथायाव थांदों औ दासो बिमा फिसा ओंखारलांबायना बेदर जाहैनो मालाय बिबैनाव थांनायनि सिगां औ हामाथो जायाबालाय माथो मेहेराबोथ' दाबो फैयासै ना दा हाथरखिनावबोथ' फनानो गैखायाबा न'आवबो थांदोंमोन माथो आङो न'आवथ' लोगोखौनो मोनासै ना बेसेबा गोबावनिफ्राय मैयाबो होमबा बहाथो थांमारखो मोनथिगौब्रा बे आंखौ लोगोसो सानो होमबाबोथ' ना थेवबो सानोलै आङो माने आंनावथ' फिलिंस दंना बेनि थाखाय आरे आदायालाय मानो हारसिं जिरायबाय थाखो बेयावलाय मागो दिनानो सिरि सिरिथार रायलायहैनि आङो आदा सान आदा जेबोखौनो माथोबो होआ आदा मानो सिरि सिरि नोंलाय मा सानबाय थादों मा सानोब्रा नानि जेबो सानाखैथ' नोंखौ नायनायावनो सिनायखायो माथो मा जादों जायाखैलै जेबो मा जानो नङा माबा बाथ्रा दङबा नों आंजों शेयार खालामनो हागोन ना धोद जाम्बि माबाफोर प्रब्लेम दंबालाय आं नोंजों शेयार खालामखागौमोन ना होमबा गासिबो अके दा औ मानोथ' अके जाया जानो नङा माने नानि हाथरखिखौ दोनलांदोंमोन ना मेहेरा माथो दाबो सफैया न'आव आगै मेहेराथ' सफैयासै दाबो मैयानो दोनलांदोंमोन न सोरबा लोगोनावसो थांदों नामा बेनाथ' बिदि हुदा दंखायो दंनायाथ' दङ र' ओमफ्रायथ' हजों हाथरखियाबो जे गैया ओमफ्राय मा जाखो आदा फैगोन दे मेहेराबो ओरैनो बेनाथ' बिदिनोसैना थांलाय फैलायनो औलै नानि नंगौथ' आरो ओमफ्रायथ' जोंहा मागो जानोसैनि आदा न'आवनो आरामनो औ जानोसैथ' आरो जमानो ना दे आदा नों जिरायथ' थाथ' होमबा दे अके नानि थेवबो सानफ्रांगासिनोलै आङो दाथ' सोरखौ मा बुंनोब्रा आंलाय माने मा होनना बुंनो आङो जेन'बा बिदि एथ' सिरियासनि बाथ्राथ' नङाना रावनिबो थाखाय आंसो बांद्राय सानदों खोमालै नों आंखौ लोगो सानबाबो ना आइ केयार फर इउ
ओमफ्रायथ' आइनि थाखायबो आइ एम स' हेपिलै मानो मोनालै आयै नोंहाथ' मोन्थाय दंखायोना खुसिखौ मोनो ना ओमफ्रायथ' आंनो बांसिन हेपि नोंनि खौरांखौ खोनानानैबो आयै मानो होनबा समाव माब्लाबाबो खुसिखौनो मोनाखैलै नोङो